हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बराय हरबाय। दिनैनि भिडिअआनो जागोन आरडि मशन पिक्चार्स प्रेजेन्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुननि अफिसियेल मिउजिक भिडिअ, जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों रुगुं। बे रुगुं मिउजिक भिडिअ गाहायै फावखौ खालामदों लिंसार बसुमतारी, मनालिसा हाज'वारी, मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारी लोगोसे आसा बर', मिउजिकखौ खालामदों ज्योति दैमारी, मेथाइनि लाइरिक्स आरो टिउनखौ होदों बिथां पंकज लाहारी, डिअपि खालामदों प्रदीप दैमारी, एडिटरखौ खालामदों अरुप गयारी बिथाङानो। सलाइफोर, बे रुगुं आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दायो रिलिज खालामनानै होबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना नायाखैबा आरडि मशन पिक्चार्स प्रेजेन्स चेनेलाव बयबो नायहैब्लानो जाबाय। सलाइफोर आरो सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायखांखो आरो माबोरै मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। बे मिउजिक भिडिअआ आबुं मोनसे जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुननि अफिसियेल मिउजिक भिडिअ दै। नोंथांमोना बे जांख्रिथायनि थैसाम आबुं मोनसे बर' सावथुनखौ खालामनायाव नायखांबायब्ला बे मिउजिक भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। बे मिउजिक भिडिअआथ' जोबोरैनो मोजां जादों। जाय बे मिउजिक भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आंनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ मोनबाय थायो।